खुंबोगासिनो दं। बोसोरनै जाबाय आङो सलायनाया किन्तु माने आंहा बिनिता बर' फेसबुक प्रफाइल मोनसे दङ आरो बयबो रिल आपल'ड खालामो नालाय आं दाखालि तारमाने गारिया एसे हामा जानानै नबस्थियाव दंमोन ओमफ्राय ड्राइभार गथ'खौ बुंदोंमोन आं बाबु थांलाय गारिखौ लाय ओमफ्राय गावसोर आब'जों खाना जानो थांनिलै होननायखाय आं गावनो थांदोंमोन फिसालाखौ लानानै ओमफ्राय फिसालाया तारमाने रिल आं बुंबाय बाबा रिल बानायनो देलाय एसे भिडिअ खालाम होनदोंमोन बेखौ आङो फेसबुकाव रिल आपल'ड खालामदोंमोन तारमाने बेनो आरो थारैनो नोंथाङा बेसे गोबाव जाखो दाम्पार सालायनो? बोसोरनैयानो जाबाय दे आं सालायनाया। गाव लाखाथारबाय? औ आंनि निजाहा। मा गारि सालायो? आं बाइक स्कुटि एल्ट' सालायो आरो गारिफोरखौ सालायोआनो। गासिबो सालायो? औ सालायो। जेंना मोना जेबो मोना। हा? जेबो गोनो गोथो गैया? ओहो गोनो गोथो गैया। फिसाइनिफ्राय जेबो हेंथा मोनाखै? फिसा फिलौ एसे जायो बेथ' आरो मा होनो संसाराव थाखायो बयहाबो बिदि। ओमफ्राय आब' बाहेरा मा मावदों नोंथां? आंहा माबा दोङो आं अंगनबादिनि मास्टरनि गथ'फोरखौ फोरोङो आरो। स्कुलाव माबायदि सम होयो आरो बाहेरायाव माबायदि? फुङाव जोंथ' हिनजाव मानसि नालाय फुङावनो सिखारो सिखारनानै 8:30 थाङो आङो फरायसालियाव माने अंगनबादि सेन्टाराव थांनानै आं 12टासिम थायो ओमफ्राय हेल्पारबो थायो नालाय बिथाङाबो सहाय खालामना होयो बिथाङा दसे गोबाव थाबाबो थारमाने जोंनिया अंगनबादिनि दरमाया बुहुत खमथ' बेखिनि फैसाजों दानि जुगाव थारमाने संसारा सोलिया बेनि थाखाय आरो एक्सट्राबो मावो आङो बिदि। बेसेबां किल'मिटार सालायो दिनाव? 100-110 सालायजायो। बबेनिफ्राय बबेसिम सालायो? जोङो मुवा बेसादखौ लडिं खालामो जों दिरुं दैमा जों फाग्ला दैमायाव गेजेर गेजेर एसे गामि भितरफोरावबो जायो खायसे बुस्थुफोरा होमबा नलबारि जों टिहु सिहु ओरै थाङो। इयुनाव आरो मा गारि बायबावनानै सालायनायनि नोंथाङा सिमां दंबावो? दा बर्तमान जिथुके दाम्पारा EMI सोलिबाय दोङो EMI जोबबा गंसे लाबावनो सानदो ओमफ्राय आरो तारमाने आरो इदि न'आव दाम्पार गंनै गंथाम थाबा एसे माने जेसिबि गैयाबा उसुबिदा जायो आरो नायनि इसोरा होनायजों जोंनि नाजानायजों जायोना जाया। बेनिफ्राय दाम्पारनि अनगायैबो नोंथाङा इयुनाव JCB LNT सालायनायनि मिजिं दं नामा? आङो सालायनाया दोङो किन्तु माने मालायनि गारिखौ इदि डाइरेक्ट सालायनो हायाना गाव जेब्ला लागोन होमबा सोलोंगोन आं मालायना एसे रिक्सि जायोथ' ओंखायनो